सब्जी लगे सब्जी পাবজি কেলে পাবজি सब्जी लगे सब्जी পাবজি কেলে পাবজি सब्जी लगे सब्जी আরে পাবজি কেলে পাবজি बबारा जोब्बाय बे नोंसोरा गासिबो जाथाया जाबोला बासायनो हानाय नङा इसोराबो नोंसोरखौ फुंनिफ्रायनो गेलेगासिनो दङ हासुनो खिनो ओंखारदों ना ओंखाराखै फालाय खिनो ओंखाराखै बबेनिफ्राय ओंखारगोन 24 घन्टा मबाइलावनो नांथाबनानै थाबाय थायोब्लालाय हारा हाद नुजालांबाय बिगुरफ्रा सोलाब सोलाब जालांजोब्बाय ना जायो ना लोङो ओंखाम ओंख्रि जानायनि थि गैला बे मबाइलावनो नांथाबनानै थाबाय थायो नोंखौ आङो कारेन्ट सर्ट फोनांनासो दोनसै आङो बे मबाइलाव नांथाबनानै थाबाय थानायनि खाथिनि मानसिफ्रा आंखौसो बुङो फिसालानो ओंखाम होआ नामा फिसालाखौ मोजाङै जाहोआ नामा ओंखाम ओंख्रि मोजाङै संनानै जाहोनो हायाखै नामा होननानै आंहासो बुंजायो नोंसिनि थाखाय ओंखाम ओंख्रिखौनो जानो मिथिया नोंसोरो हा बे मबाइलजोंनो सानसे थाल्ला गेलेनोसै ना ओंखाम जाहोबानो जाफैयो ना ओंखाम जानो लिंहरबानो थाबखौनो फैयो ओंखाम जानायखौथ' बावलांजोबखाबायनो मबाइल मोनना दा जेबोआनो नांला मालायनि बुंनायखौलाय मानो खरसा दोननो हालाय पाबजि गेले गेले मेगनफ्रानो गहां जाजोबलांबाय मेगन गिदिर गिदिरनो गोदोनाफ्राथ' दाखंसो लांसिगोन बेबायदियैनो नायबाय थानानै बोरै जानांगौ जाखो हामलायलांबाय मानसियानो ना जायो ना लोङो मोजांखौनो सानसे मटन जाला बे मबाइलनि थाखायनो दाहाय आलासिया फैबा आंखौसो बुंफैगोन आरे बाजै नोङो बेखौ मा खालामखो फिसालाखौ एसेबो मोजाङै नायाखै नामा जाहोआखै लोंहोआखै नामा मानो बेबायदि हामलांजोबखो मानो आरो आथिं आखाइफ्रानो मानो बिदि रेदें रेदें जालांजोबखो होनना आंखौसो बुंफैगोन नों मा मिथिगौ खालि पाबजि दिनैनि दिनावलाय सोर आलासि फैलायगोन आरो बे पाबजि गेले गेले नोंनि खर'आव जेबो मेलेमानो गैला गोबोरखिसो दंसै गोबोरखि दिनै मा दिन नोंहा मिथिखाया नामा अ आच्छा दिनै फुजा दं नामा न'आव जोंना आं नोंनिफ्राय बांसिन मिथिबाय नोंनिफ्राय बांसिन मिथिगौब्ला नोङो बे बाहेरायाव मा फानफैगासिनो दङ नों बेखौ एसेबो खोनायाखै नामा गियाना अबाव दङ गोसोआ बाहाय दङ नों मिथिगौब्ला मानो खोन्थाहरनो रोङाखै नांगौ नाङाखौलाय हा थांदो नोङो आं खोनासंबाय थाबाय नोंखौ थें मा थांनो हा मानो थांनो आङो बे आंनिसो न' आं मानो थांनो आङो होमबालाय मानो थें बाहायबाय गेलेनायफ्राव बे आङो नोंनि हरिगाव होरि होसो निचे आगे होननायखौ आं माखासेफ्राबो खोनासंबाय थानांगौ नामा खर'आ गरम जाजोब्बाय आंहा नोंनि बेबायदि सानफ्रामबो दोनावबाय थानायखौ खोनानानै मिथिबाय आग्ला जासिगोन नोङो जाम्बा जासिगोन नोङो बे रेल साइथिं खारलाबाया जासिगोन नोङो दा बावैनो थां मालाय गथ'आ माबायदि न'आव आरामनो थाबाय थायो लेखा फरा फरायनानै नोंस्रा मा ओरैनो टाइम पास जादों होननानै मबाइलावनो नांथाबबाय थाबा जागोन नामा दाखालि हाथाला नोंखौ आरो दार मासथिनि थांनो खोनासंनो बाथ्राबाय आङो ओरैनो नायनां माबायदि पाबजि आंबो नायनो माबायदि पाबजि बियो आंबो गेलेनो हरलाय नों बेखौ गेलेनो रोङा मा रोङा हो गासिबो रोंजोबो आं हर आं मबाइल दानो हर गैया हरा आङो नों बुरि मानसिखौ गेलेनो रोङा माब्रा अ सेंग्रायाल' गेलेनो रोङो आरो ना बिदिखौ आंबो रोङो हर नायनां माबायदि पाबजि बियो हगारदों आखाइया बारा डिस्टार्ब दाख्लाफाय नोङो हगारसोनदों नोङो नायथारनां दिनै बे पाबजिया माबायदि हर मबाइला माबायदि पाबजि बेनि थाखायनो गासिबो मानसिफ्रा फाग्लि जाजोब्बाय ना हर नायना आंबो गेलेनो लाबो माबायदि बे पाबजिया हगार मबाइला बायलांसो हगारदो आखाइया नों बुरि मानसिया बिदिखौ गेलेनो रोङो नामाब्रा मबाइलखौ सोनो रोङा नोङो केपेटखौ रोङा आरो बेखौलाय मा सोनो रोंगौ आङो गासिबो रोंजोबो आङो हर नायना माबायदि आया लांबावबायलै दा सिफायनामा गाज्रि खालामबा होजागोनसो आंजों होलाय नो खिथु फाथिना होदां हैबा दंबा नोंहा गोहो दंबा होलाय नो माखौ नायथारनां माबायदि होजा बियो आबैनि दाखालिफानि इसिबां खोथा रायलायग्रा जादों मिथिला मबाइलनि थाखायनो नों बिमाखौ होनो नागिरदों फै नोङो मबाइल मोनबावगोनबासो नोङो बिदिसो पाबजिया गावलायलायनायसो माथो माथो सिख्लाफोरबो ओंखारलायोलाय माथो बा बिदि पेन्ट फिसा गानलायलायनाय सिख्लाफोर ओंखारनायखायनोथ' गासिबो बिदि नायनानै फाग्ला जाजोब्बाय फाग्लि जाजोब्बाय आरो ना बेनिखायनोथ' मबाइलाव नांथाबनानै थाबाय थायो आरो ना पेन्ट खान्दा गानलायलायनानै गस्ला फिसा गाननानै सिख्लाफ्राबो बाहाय माने बिदि ओंखारलायो आरो गुलि गायलायलायनानै सोलायलायलायनानै दासो मिथिबाय आं बिनिखायनोथ' नांथाबनानै थाबाय थायोलै दासो मिथिदों आङो मानि थाखाय इसिबां मबाइलाव नांथाबनानै थाबाय थायो बिसोरो बिनि थाखायसो आरो ना नै नोङो मोनबावगोन मबाइल बिदि नङालैब्रा बेलाय मालाय गावसिनि माबायाव थाखानायखासोब्रा जों बेखौ नायनो होननानै जोङो बेखौ गेलेयाखैना जाम्बा थांखौ रायलायलै नोङो गोदोनि मानसिखायनो बारा बुजियालै नोङो जाम्बिलाय बियो गेलेग्रासोब्रा आंनि मानसिसोब्रा थोद जाम्बिथारलै बियो जोंलाय गावलायलायनायखौसो गेलेयो दा जों बेखौलाय मानो नायनोसै जाम्बिथारलै मानसियालाय बियो हरदोब्रा मबाइल आयो हरदो बिदि नङाब्रा हाब फिसालानि मबाइलाय मानो सेखन लानांगौ जाखो हामाब्रा आयो अनदोब्रा फिसालाखौ मा नोङो आंखौ गोदोनि मानसि होननानै थगायनो फैदों नामा नोङो बाहाय मिथिजोबखायो आङो नोंनि थगायनायखौ मावजि बुद्धिसो दं नोंनाव मावजि मानसिनि बुद्धि गैया नोंनाव नोङो माबायदि थगायो नोंखौ सेनिफ्राय जौसेसिम मिथिनो बाखि गैया आङो मिथिबाय आंखौ थगायनो दाफै नोङो बाहाय आइ बिदि दाखालामब्रा मबाइलाव हरदोब्रा बिदि दाखालाम आं दिनैनिफ्राय पाबजि गेलेथारला आं दिनैनिफ्राय लेखा फरायथारसै पाबजि गेलेथारला मबाइलाव हरदोब्रा आं दिनैनिफ्राय पाबजि गेलेथारला मबाइल मोना ओंखामबो मोनजा नोङो मा खालाम पाबजि गेलेग्रा मानसिफोरखौ नायनो बाथारबाय आङो
न'आव खामानि दं ना दामानि दं बेफोरखौ जेबो उदिसखौनो लाला ना मावो ना दाङो ना ओंखाम जानो लिंहरबानो थाबखौनो सिखारबोनो हायो नायनोनो बाथारबाय आङो बिसोरखौ बानलु गोमोन लानानैसो मेगन थुसा थुनानै होनोसो गोसो जायो आङो बेबायदि मानसिफोरखौ हामालै आयै बिदि बुंनो नाङा मेगना बानलु थुनानै होबालाय माजों नायनांगौ जाखो आङो गाब नोङो गाब बेसेबां गाबनो हायो गाब नोङो दिनै ओंखामबो मोनजाया ना मबाइलबो मोना नोङो हरनि 1टा 2टासिम गेलेनोबा नोंहा मेगना नुयो हा ओरैनोबा नोंहा मेगना नुवा आयौ थु बागदालायनाय एफा खाथियाव फैनानै खर' गिदिर गिदिरनो नै नों आइदै